खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया सफैनाय लोगो लोगो राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव सोमजिदों सोंखारिलायनाय आरो गुबुन मोनसे हान्जानिफ्राय ओंखारनानै गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव जयेन जाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादि समनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव सिमला रय मुंनि सासे आइजोआ सालाकाटिनि कुरसाकाटि गामियाव गावखौ कुरसाकाटि प्राइमारि BPFनि आइजो गांखंनि आफादगिरि होननानै सिनायथि होनानै UPPL दोलोआव जयनिं जानायनि गोख्रों अजद दैखांदों आरो बेबादि नंखाय फोसावनानै राजखान्थि हान्जाखौ गाज्रि खालामनो नाङा होननानै बुंनायजों लोगोसे सिमला रायखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बेबादि नंखाय फोसावनायनि थाखाय निमाहा बिनो थाखाय बिथोन होदों नङाब्ला आयेननि गोख्रों राहा लागोन होननानै गोख्रों रावजों बुंथियो BPFनि दैदेनगिरि देरहासात बसुमतारिया। मरियनीआव मैया फुंनि समाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गोबां सुबुंफोरनि गला आरो साखाथियाव थानाय न'आबो खामफायो आरो गोबां गलानि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे संग्रा गेसनि सिलिन्डाराबो बेफ्रुदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायखौ मोब्लिब सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों नाथाय बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जानाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाखौ लेंहरदोंमोनब्लाबो नाथाय गोबां लेट जानानै फैनायनि थाखाय अरा गोसारलानानै खामनायनि जाहोनाव गोबां खहा जादों होननानै गलादारफोरा दुखु फोरमायदों। मानास हाग्रामायारि फानबारि रेन्जआव मैदेर बुथारनायनि गोख्रों अजद दैखांदों फानबारि रेन्जनि जिपसि एस'सिएशनआ। बिथांमोना मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि दान मोनसेनि गेजेरावनो मैहुर खालामग्रा फलानफोरा माब्रै मैदेरखौ बुथारनायनि अजद दैखांदों। थांनाय दान मोनसेनि गेजेरावनो मैहुर खालामग्रा फलानफोरा माब्रै मैदेरखौ बुथारदोंमोन। बावैसो फानबारियाव माथाम मैदेरनि गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों। बिसोरनि मादाव मासेया मिथिंगायारि महराव थैदोंमोनब्लाबो बेनिनो मासे बिमा मैदेर आरो फिसाखौ बुथारनायनि उनाव हाथाइखौ हास'ना लांनायनि अजद दैखांदों। मैहुर खालामग्राफोरनि बेबादि खनले बुथारबाय थानायखौ लानानै होबथानो थाखाय हायुङारि पार्कनि जिपसि एस'सिएशन, टुरिस्ट एस'सिएशन आरो मिथिंगाखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय दुवार हालाबनि फाख्रिगुरि गामिनि थागिबि रतन बर' आरो दिबिया बर'नि फिसाजो निहा बर'आ गोमानानै दङ। थांनाय मार्च दाननि 10 अक्ट'निफ्रायनो निहा बर'आ नखराव रावबो गैयै समावनो बहाबा ओंखारलांदोंमोन आरो दिनैसिम न'फारसे गिदिंनानै फैफिनाखै। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला निहा बर'आ मेलेमारि जेंनाजों भुगिनांनानै दङ। गोबां नागिरसेयावबो निहा दैमारिखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। बेखायनो सोरबाफोर बहाबा निहा दैमारिखौ नुसनोब्ला जानबुं नम्बर 9101218392 बे नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। आथिखालाव बर' माहारिनि गेजेरावबो गेलेमु बिथिङाव गोबां गोजौ थाखोआव सहैनायखौ नुनो मोननाय जादों। फिन आरोबाव 4 बर' लाइमोनफोरा सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल देरहानो हादों। राजस्थाननि जयपुराव जानाय AITWPF फेडारेसन काप 2025 आव बाहागो लानानै बेल्ट वेस्टलिं आरो मास्ट वेस्टलिंआव बाहागो लानानै सनानि मेडेलखौ देरहानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला बिर जोहोलाव दैमालु रुरेल इन्स्टिटिउट अफ बड'लेण्ड मार्शियेल आर्ट्स एबा स्पर्ट टंलानिफ्राय इन्दिरा दैमारि, महिमा दैमारि, रिचा दैमारि आरो सुदेमबिलि बर' बिथांमोना बे सनानि मेडेलखौ देरहानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला इन्दिरा दैमारिया बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव सनानि मेडेलखौ आवग्रिनो हादों आरो महिमा दैमारिया बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव रुपानि मेडेलखौ देरहानो हादों आरो रिचा दैमारिया बेल्ट रेसलिंआव सनानि मेडेल आरो मास रेसलिंआव सनानि मेडेल आरो सुदेमबिलि बर'आ बेल्ट रेसलिंआव रुपानि मेडेल आरो मास रेसलिंआव सनानि मेडेलखौ देरहानो हादों। मख'नो गोनांदि गोदान दिल्लीआव फैगौ 21 मेनिफ्राय 22 मेसिम जानो गोनां इउनाइटेड वर्ल्ड रेसलिं एलिट चेम्पियनशिप 2025 नि भारतारि हान्जानि जानानै बादायगिरि महरै गेलेनो थाखाय सायख'जाफिनदों इन्दिरा दैमारिया। साननि समावनो मैया चिरांनि कासिकत्रा ओनसोलनि थिंखुबारि गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय माब्रै गेदेर मैदेरा उदखार खालामफैदों। जेराव बे उदखार खालामनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गिखांनाय थासारि सोमजिदों। साननि समावनो न'निफ्राय खारनानै थानो गोनां जादों गामिनि सुबुंफोरा। हाग्रा बिफाना बे खौरांखौ खोनानाय लोगो लोगो हाग्रायाव होनानै लांफिननो थाखाय नाजादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। OHS सेथि बोसोर आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै सोलोंथाइ बिफाना गोख्रों जानायखौ नुनो मोननाय जादों। बे सोंथि बिलाइ गोसारनायखौ लोब्बा लानानै गुबुन गुबुन फरायसालिनि सा 9 प्रिन्सिपालजों लोगोसे सासे आयदा फोरोंगिरिखौ खनसेयैनो सासपेन्ड खालामनाय जादों। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एडुकेसन ममता हजाया बिथोन होनायनि उनावनो सा 9 प्रिन्सिपाल आरो सासे आयदा फोरोंगिरिखौ सोंथि बिलाइ लिक खालामनाय अजदआव सासपेन्ड खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासपेन्ड खालामजानाय प्रिन्सिपाल आरो सासे आयदा फोरोंगिरिनो मोनसे सक'ज नटिस हरनाय जादोंमोन नाथाय बेनि बागै बिसोर जेबो खेंफोरथि होनो हायाखैमोन जेराव बेनि उनावनो गोख्रों गोहोम गोग्लैनाय बादियै सासपेन्ड खालामनो बिथोन होयो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सासपेन्ड खालामजानाय फोरोंगिरिफोरा जादों सनितपुर नारेंखाति हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल ड. रहित चन्द्र राभा,
नगावनि BMC कथियातुलि हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल सन्थिया बेजबरुवा, गवालपारानि बगन हायार सेकेन्डारि स्कुलनि आयदा फोरोंगिरि हिमानी दत्त, धेमाजिनि बर्नमि हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल कबिता सुथिया, धेमाजि गार्लस सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल चक्रवर्ती बरगहाय आरो जनाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल गपिराम दले, माजुलिनि कमलाबारि सत्र हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल लीलामणि बरगहाय, धुबुरीनि लक्ष्मीनगन्ज हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल मइनुल हक मण्डल आरो रङिया गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनि बिबानाव थाथ'नाय प्रिन्सिपाल प्रदीप कुमार कलिता होननानै फोसावदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।